थाया दाखालि लोगो मोनबोलानो माथो बुङामोन आंखौ माथो बुङामोन गोसोआव हाबना थाबाय आं नोंनि बे खोथाया गोसोआव हाबना थाबाय आं नोंनि बे खोथाया सना नोंनि बे खोथाया माबा बुंहां बुंहां खारस'नो फैहां फैहां मोनो आं नोंखौ लोगो मोनोब्ला मोनो आं नोंखौ लोगो मोनोब्ला माबा बुंहां बुंहां खारस'नो फैहां फैहां मोनो आं नोंखौ लोगो मोनोब्ला मोनो आं नोंखौ लोगो मोनोब्ला जाथारसैयाखै बैसागि खोमसि खोमसि खारसन फैथारदो नै आंनाव खारसन फैथारदो बैसागु दा जाथारसैयाखै बैसागि खोमसि खोमसि खारसन फैथारदो नै आंनाव खारसन फैथारदो माबा बुंहां बुंहां खारस'नो फैहां फैहां मोनो आं नोंखौ लोगो मोनोब्ला मोनो आं नोंखौ लोगो मोनोब्ला माबा बुंहां बुंहां खारस'नो फैहां फैहां मोनो आं नोंखौ लोगो मोनोब्ला मोनो आं नोंखौ लोगो मोनोब्ला बिमा जों फैलाय फिसालाया बिहामजो लाबोबाय मा लाबोमारबाय Action! Ay! Action! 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 Kimi nào này lấy bên này mà, cái này làm chú gần là làm chú là pha này.